जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों रायजो नोंथांमोन भिडिअखौहाय होनायनि सिगां नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोगोन बिनि उनावहाय आं रायलायगोन आरोखि भिडिअ क्लिपखौ नायग्रोबानो जाबाय নিযুক্তিৰ প্ৰক্ৰিয়াটোত আমি অকণমান দেৰি কৰিছোঁ এইটো কাৰণে যে আমি প্ৰথম ভেকেন্সিখিনি উলিয়াই ল'ব খুজিছোঁ সেকেন্ড আপোনালোকক কেইদিনমান পিছত মই ক'ম প্ৰমোশ্যনবিলাক পেণ্ডিং হৈ আছে প্ৰমোশ্যনবিলাক যদি নহয় তলত ভেকেন্সি নহয় আৰু কম পোষ্ট ওলালে ল'ৰা ছোৱালীবিলাকে য'তে যাওঁ তাতে কয় মামা পোষ্ট বঢ়াই দিয়ক সেইকাৰণে এই বছৰটো আমি এই বানপানী হোৱাৰ পিছতে খুব প্ৰমোশ্যনবিলাক কৰিব খুজিছোঁ অসম গভৰ্ণমেণ্টত আপোনালোকে জানে কনিষ্টবলৰ পৰা যদি মানুহজন হাবিলদাৰ নহয় কনিষ্টবলৰ পোষ্টটো খালী নহয় সেইকাৰণে ডিচেম্বৰলৈকে আমি প্ৰমোশ্যনবিলাক চেছ কৰিব খুজিছোঁ ধৰক এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টত 1000 হেডমাষ্টাৰৰ পোষ্ট খালী আছে যদি শিক্ষকজন হেডমাষ্টাৰ নহয় শিক্ষকৰ পোষ্টটো খালী নহয় সেইকাৰণে আমাৰ টাৰ্গেটটো হ'ল 2 লাখ ভেকেন্সি ওলোৱা যাতে এই 5 বছৰত আমি 2 লাখ বা মোটামুটি 2 লাখ নিযুক্তি দিব পাৰোঁ সেইকাৰণে এই বছৰটোত আমি প্ৰমোশ্যনখিনি কৰিম যাতে ম্যাক্সিমাম ভেকেন্সি উলিয়াব পাৰোঁ আৰু 2027 চনৰ পৰা আমি এপইণ্টমেণ্টবিলাকৰ কাম आरम्भ करिम नुबाय नङा होमबा बेनो जाबाय मा आसामाव जोंनि दा आसामावहाय साख्रिनि बेलायावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंबाय जे नैबे 2026 आव कुनु मोनसे साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारनाय नंला बा साख्रिनि माने एपइन्टमेन्टखौ होनाय नंला आरोखि माने एपइन्टमेन्ट होनायनि माखासे माबाखौ लानाय जायाखिसै बे खामानिखौ बिथांमोना 27 हालागै मावहैसिगोन दा बिथांमोना बुंदों कि दानि 2026 माव डिसेम्बरसिमाव दा आगस्ट नङा होमबा डिसेम्बरसिमाव बिथांमोना माबे डिपार्टमेन्टआव बेसेबां भेकेन्सिफोर दं बेखौ कालेक्ट खालामगोन आरो बिनि गेजेरावहाय सोर प्रमोशन जानांगौ दङ बै प्रमोशन बुस्थु खामानिखौ मावगोन सोरबाफोर जे प्रमोशन जानांगौ बे प्रमोशन मोनसिगोन ना बे प्रमोशननि प्रसेसखौ डिसेम्बरसिमनि गेजेराव लांगोन आरोखि बिनि उनाव प्रमोशन जानाय लोगो लोगो ओरै थाबोनायफ्रा माने भेकेन्सि जानोसै नालाय दा बै भेकेन्सिफोरखौनो कालेक्ट खालामनानै बिथाङा बुंदों 2 लाख नियुक्ति होनायनि पलिसि लादों बे गासैबो डिपार्टमेन्टखौ लानानै बाहाय नोङो पुलिस माने एभ्रि डिपार्टमेन्टखौनो बे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव आसामाव 2 लाखनि साख्रि होनायनि पलिसिखौ स्टेट गभर्नमेन्टआ लाबाय दा बे दाना बेफोरबायदि जेनेखि एपइन्टमेन्ट प्रसेसआ अब्ला बिटिसिआव जानाय नङा लामा मोनसे कुइसन सिखारदों बिटिसिआव दा सोलिगासिनो दङ फरेस्ट गार्ड आरो लोगोसे मास्टारफोरनि टेट क्वालिफाइडफोरनि दा बिसोरनि गेजेराव मा जागोन बिनि फिननायखौ आं होनो हानाय नंला नोंथांमोना बिटिसिनि सिङाव मा बुङो बेखौ नेबानो जाबाय आरोखि बाथ्राया जाहैबाय मा भिडिअनि गुबै भिडिअआ जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन दासान्दि नुदों नोंथांमोना ससियेल मिडिया जुग जाहैबाय नालाय दानि बिटिसि गभर्नमेन्टआ एबा हाग्रामा आसा दैदेननाय बिपिएफ सरकारा जों नुदों कि गोबां माखासे ओनसोलफ्राव थांनानै जायफोर स्टुडेन्टफ्रा माने गोजौ सोलोंथाइ लागासिनो दं सोरबा माने डक्टर फरायगासिनो दङ नङा होमबा सोरबा इन्जिनियारिं फरायगासिनो दं बा बिभिन्न माखासे गिदिर कर्सफोरखौ जायफोर लागासिनो दङ आरो बै कर्सफोर लानायनि बेलायावहाय जायफोर फरायसाफ्रा दिनै रांखान्थिनि आंखालाव गोग्लैदों एबा न'खरनि कन्डिसनफ्राबो मोजां नङा मानोना बैफोर माखासे कर्सफोरखौ लानायाव गोबां रांनि खरसा जायो बेखौ जोंनो जायफोर साक्सेसफुल जानाय माखासे डक्टर जानायफ्राबो फोरमायदों आरोखि दा नुदों कि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों नुबाय बिथांमोननो सोरनोबा 5 लाख सोरनोबा 4 लाख सोरनोबा 2 लाख सोरनोबा बहुत 50,000 बेफोरबायदि माखासे रां मदद हैनाय आं बे माबाफोरखौ नुबोबाय थादों दा आं जोबोद साबायखर बावगोन जोंनि बिटिसिनि हारामा मुलारि सारनि लिडिंआव नेतृत्वआव जेरैबायदि दा गोबां फरायसाफोरखौ हेल्प होबाय रोजा साबायखर थाबाय सारनिसिम आरो बेखौनो लानानै गोबां माखासे कन्ट्रभार्सिबो फैया नङा फैबाय ससियेल मिडियायावहाय जे बे फैसाखौ माखासे आसनिफोर तयार खालामनानै स्किमनि गेजेरजों होनो हायोमोन होजायोमोन दिनै बिथांमोना सोर थांनानै हैबाय माबाय बेफोरबायदि होनानै सोर साबसेया मोनदों मोना जों बोरै मिथिगोन बे माखासे कुइसनाबो सिखारा नङा सिखारबाय सिखारखागोन कुइसना मानो सिखारा जादों नङा होमबा रायजो नोंथांमोन दा बेवहायबो बे बाथ्राखौ जों स्पष्ट खालामनानै होनाय नुबाय
जे जायफोरखौ दा सोरनोबा 5 लाख सोरनोबा 4 लाख सोरनोबा 2 लाख सोरनोबा 50,000 बा सोरनोबा एसे आप डाउन दा बैफोर रां होनाया सरकारनि मोनसेबो बाजेटनिफ्राय बेखौ लानाय जायाखै बे जाहैबाय मा हयथ' पार्सनेलि माने हारामा सारा जा हायो हरबाय सोरबा MLA फोरनिफ्राय कालेक्सन खालामबाय सोरबा EM MCLA फोरनिफ्राय कालेक्सन खालामबाय दा बैफोरबायदि कालेक्सन खालामनानैसो बेफोरबायदि दा मददखौ होदों होननानैबो बिथांमोनहा स्वीकार खालामनानै लाबाय आरो क्लियारै बुंनानै होनाय जाबाय आरोखि बेखौ खुनु मोनसे दानि बिदेशाव माखासे फान्डफोर फैबाय बाजेटफोर फैबाय 450 कौटि बेखौ बेनिफ्राय दाननाय नङा आरोखि जों दा मिथिनायावहाय बे आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जों बेखौ क्लियार जानांगोन मानोना बिथांमोनहा बुंदों कि बेखौ सोरबा MLA EM MCLA फोरनिफ्रायसो कालेक्सन खालामनानै बै फरायसाफोरनो माने मदद होनाय जादों बे खोथाखौ स्पष्ट खालामबाय आनखि फरायसाफोरनो सोरनो बेसेबां मा होगोन मा होआ बे आलादा बाथ्रा उननि बाथ्रा आरो जोंथ' नुखाबाय जायफोरनाखि टप 10 थांनो हागोन बे बिथांमोननोबो दिनै जों नुदों 5 लाख होनायनि खोथा निसय बेखौबो मोनफुंगोन दा जेखियानो जाथों मानो आं बेखौनो बुंगोन जाय बिथांमोनहा बे रां रुफाखौ मोनबाय बिथांमोनहा मोजाङै फरायफुंनाय साक्सेस जाफैनो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो BTC गभर्नमेन्टनि जेरैबायदि दा बिथांमोननि पार्टी थरफनिफ्राय जे इनिसिएटिभ लानानै राङारि मदद हैनाय खामानिफोरखौ मावफुंबाय बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय आङो स्पेसियेलि नुदों जे BTCनिफ्राय बुङोबा प्रहलाद आदा बिक्रम आदा ओमफ्राय कास्टम ब्र बिथांजों समान जानो हागौ बैसोआ बिजों ओंखायनो बुंबाय बा आं देरसिन जानो हागौ दा बिथांमोनानो स्पेसियेलि बांसिनै इनिसिएटिभ लानानै बैफोर खामानिफोरखौ मावदों आरो बिथांमोनहा बैफोर न'खरफ्राव थांनानै हारामा सारनि थिननाय बायदि बिथोन बायदि बिथांमोनानो मावनानै फैबाय आं जेखि जाया मानो जोङो बिदिनो जों जेसेबां हायो बिथांमोननि दुखुखौ बुजिनानै जेनेबा सरकारनिफ्राय माने बैफोराव गोलैबायोबा सरकारनावसो एसे आसा थायोथ' आखाइ फोलावोथ' दा बे हिसाबै बेबायदिनो जेसेबां हायो दानि गभर्नमेन्टआ मावनानै दिन्थियो मावनानै देखायो माने मोजां मावनानै दिन्थिलांनो हायो आं बेखिनिखौल' रिकुवेस्ट खालामदेरबाय ओमफ्राय BTCआव जेन' माखासे जाख्ल'नाय सोबख'नायनिफ्राय एसे खोब साबधानै थाहैयो आरो दाखालि बायदि गोसारनाय जेरैबायदि रेभिनिउ डिपार्टमेन्टआव BTCआव गोबां रांफोर लानाय रां नङाबा खामानिफोरखौ मावा आरो बैफोर रांफोरखौ EMआबो लाफायो होनलायनाय बाथ्राफोर गोसारबाय आरो बे स्पेसियेलि बे नंगौ दिनै बयबो BTC सेक्रेटारि अफिसखौ लानानै दिनै डिसकासन खालामसै सावरायसै माबा मोनसे फाइला बारनांगौब्लानो माने फैसा होआबानो फाइल बारा होननाय बाथ्रायाबो दिनै गोफोद जायनि BTC अफिसाव फैयो बिदिनो सौदावो बिदिनो मिन्थियो बिदिनो रायलायो अब्ला BTCआव मारै जादों होननानै कुइसना बेयावनो सिखारदों आरो BTCआव मावग्रा बै कर्मचारिफ्रा घुस लानो थाखायसो मावमारदों ना गावसोर सरकारि बेथन जानो थाखाय मावदों कुइसन सिखारदों आरो बिथांमोना जायफोर साख्रिखौ मावदों बिथांमोनहा माने बेथन मोना नामा सेलारि मोना नामा कुइसन सिखारदों आरो जुदि बिथांमोना जुदि सेलारि मोनखायोबा आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनो होननानै जुदि साख्रि मावखादोंब्ला अब्ला साधारन सरासनस्रा मानसिनिफ्राय मानो फैसा कालेक्ट खालामबावो मानो फैसा लाबावो घुस मानो लाबावो बे खोथाखौबो सोंथि खालामदों दा जेखिया जाया मानो बेनि सायावबो पार्टिया जेराव नायसनो आं बेखौसो खावलायदों नायसंनानै माब्रैबा सोर माबायदि मावदों बेनि सायाव नोंथांमोनानो पार्टियानो बेखौ इनिसिएटिभ लानानै सासपेन्डखौ नोंथांमोनानो खालामनो हायो आं बेनिखौ खावलायदों जेन' जोंनि BTCआ जौगायो मोनफ्रोमबो हारि माहारिफोरखौ लानानै माब्रैबा जों जौगालांनो हायो खौसेथिनि गेजेरजोंहाय गोजोन सान्थि थासारिया जोनोम मोनो आं बेखौल' खावलायदों होननानै बिदिखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों।